गासै लोगोफोरखौ गोजोननाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। मोनसे गोनांथि निउस आं नोंथांमोननो फोसावनो नागिरदों। जोङो सांग्रां जानांसिगौ। जोंनि हालामाव गुबुन मोनसे बेराम लाम्पि स्किन, जाय मोनसे भाइराल डिसिज, मोसौनि बेलायाव जानाय मोनसे बेराम। जाय बेरामानोखि जाय लाम्पि भाइरासनोखि मध्य प्रदेश, राजस्थानफोरबायदि जायगायाव ओरैबायदि मोनसे महामारिनि रुप लानानै फारसेनिफ्राय थैलांदों मोसौफोरा। ओनसोल नाङै मोसौफोरा थायाखै होननानै बुंबाबो बुंजागोन। थ' मोनसे गिलु बालु बै लाम्पि भाइरासजों राजस्थान, मध्य प्रदेश, जोंनि गोबां स्टेटआव बे धरननि गिलु बालु बेराम जानानै मोसौफोरा थैलांबाय। आरो दाबो बे समयसानि समाधान जायाखै। दा दुर्भाग्यजनक खोथा, बे बेरामा जोंनि ओनसोलाव दा सफैबाय। सांग्रां जा रायजोफोर, बे बेरामा जोंनि ओनसोलाव सफैबाय। गोबां रिपर्ट फैबाय थादों। आं बोरमा आबादारिब्लाबो मोसौनि माखासे रिपर्ट आंनाव फैदों, बिदि जादों। एक्सुअलि लाम्पि बेमार, लाम्पि होननानै बुङो बे बेमारखौ। बेनि सिम्पटमा जाबाय सिथर जायो। मोसौनि देहायाव गोबां सिथर जायो। नोंथाङा आन्दाज खालाम, जेब्ला बिदि सिथर जायोब्ला मोसौआ जानाय लोंनायाथ' अट'मेटिकलि खम जाखागोन। लोगोसे बे सिथरा गोबां सायो थारमाने देहायाव। हाइ टेम्पारेचाराव मोसौआ लोमजायो। फारनै आथिङा स्ट्रं भाबै थाबायनो हाया। फारनै आथिंनि गेजेर बाहागोआव बयो। गेदेर गेदेर लदा बिदि जायो, सिथर जासोयो। ओमफ्राय लासै बे सिथरा बेरलाबो। दा जेब्ला बिब्दि नोंथाङा नोंथांनि हालामाव बिदि नुगोन, अब्लानिया एसे सांग्रां जा। बियो मोनसे भाइराल, गोसारलाबायनाय मोनसे बेराम। बे बबेबा मोनसे मासनियाव जानाय लोगो लोगोनो सारा गामियाव, ओनसोलाव गोसारखागोन। ओंखायनो गोबां सांग्रां जा। बे बेरामनिफ्राय फाहामनाया एसेबां गोरलै नङा। एसेबां इजि गोरलै मोनबा दिनैनि तारिखाव राजस्थानफोर बायदियाव, मध्य प्रदेशफोर बायदियाव खोब गोरलै फाहामनो हागौमोन। मोसौखौ फबै फबै जायगा गैयै होनायफोरबायदिबो जादों बे जायगायाव। गिदिर गिदिर हाइवे लामाफोराव थाबायनो हायै, जेथिंबो मोसौनि गोथै देहा। बै ओनसोल नाङैनो गिदिर गिदिर बाजार, गिदिर गिदिर सिटिफोराव मानसिया एन्ट्रि जानो हालायलायै मोनसे मोनामनाय जादों। दा बे बेरामा जोंनि हालामाव फैबाय। आं गोबां डाक्टरफोरजों डिसकास खालामदों। नोंथांमोना गावबा गावनि हालामाव एसे सिनसियार जा। बिदि सिम्पटम नुनाय लोगो लोगोनो नोंथाङा हालामनि डक्टरफोरजों डिसकास खालाम, कनसाल्ट ला। बे समयसानि समाधानखौ बोरै खालामनांगौ आं नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन। बे समयसा जायोब्ला बे समयसानि समाधानखौ बोरै खालामनांगौ। दा खालि मिथिहोनो थाखायल' नोंथांमोनखौ आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना सांग्रां जा। मोनसे गिलु बालु बेराम। आरो मोजां खोथाया बेनि भेक्सिना बर्तमान जोंनि हालामाव साप्लाइ जाबाय। आरो खना खनला जायगायाव, जि जायगायावनोखि भेटेनारिफोरा एसे एलार्ट, बै जायगायावनो मोसौनि भेक्सिन होनाया जागायगासिनो दं, होगासिनो दं। नाथाय खम कुवान्टिटियाव भेक्सिन साप्लाइ जादों। हागौमानि नोंथाङा गावनि हालामनि मोसौफोरखौ बासायनो थाखाय भेटेनारि डक्टरफोरजों जगाजग खालाम, जाहाथे थाब फैनानै होफैनो हायो। खम कुवान्टिटियाव फैदों, हागौमानि स्पिड खालाम। मोनसे खोथाखौ सांग्रां जा, जेब्ला बेमारा जागोन, बेराम जानायनि उनाव बै भाइरासआ नांखांनायनि उनाव भेक्सिन होयोबाबो जेबो खामानि खाथिया। आरो जोंनि मानसिया दासिमबो ओरैबायदि सिनसियार नङा। भेक्सिन होनायनि उनाव, डक्टर इन्जेक्सन होनायनि उनाव बुस्थुआ ओरै जाबाय, ओरै थैबाय, बे धरननि जायो। एक्सुअलि बिदि नङा। नोंथाङा किसुमान बेरामा फ्रन्टआव फैया, सिम्पटमा बाहेरायाव फैया। भाइरासआ अलरेडि बिनि देहायाव जुदि दोङोब्ला, बा मोसौआ जुदि ताग्राबा, जायखिजाया जन्थुआनो जुदि थाग्राब्ला, बाट सिङावहाय भाइरास दङ, बेनावहाय गाज्रि भाइरास। बे समावहाय बिनि सिम्पटमखौ मोजां नुनानै जेब्ला जों भेक्सिनखौ होगोन, अब्लानिया बेवहाय गिदिर प्रब्लेम जायो। बे मोसौआ अलरेडि बेरामाव गोग्लैयो। बिदिखौ
जानायनि थाखाय जोंनि गामियारि मानसिफ्रा माने भेक्सिनखौ होनो थाखाय नागिरा। खाफाल मोजां बे भेक्सिना दा जोंनि हालामाव सफैबाय आरो बै भेक्सिना जुदि मोजांब्ला नोंथांमोननि मोसौफोरा रैखा मोनगोन। बेखिनियानो मेसेजआ। नेक्स्ट बै बेरामनिफ्राय बोरै बासायनो हागोन नोंथांमोननि मोसौखौ आङो डिसि इलाजनिफ्राय लानानै एल'पेथि भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय बेस्ट कनसाल्ट लानानै बेस्ट एडभाइस लानानै बेनि बोरै ट्रिटमेन्ट भेटेनारि डिपार्टमेन्टआ खालामबाय थादों बेसेबां हायो आं नोंथांमोननो बे भिडिअनि द्वारा खोन्थानो नाजागोन। शेयार खालामनानै हो। बे भिडिअआ बे निउसआ जोबोद इम्परटेन्ट। जोङो एनिमेल लाभार मानसि, जोङो सासे सासेखौ हेल्प होलायनांगौ। स' गोजोन्थों। मोनसे गुड फार्म बड'लेण्ड मुंनि इउटुब चेनेल दं, बेवहाय नोंथांमोन थांनानै साबस्क्राइब खालाम आरो जाहाथे बेवहाय आङो नोंथांमोननि हेफाजाब मोनोबा मोजां इम्परटेन्ट भिडिअफोरखौ आं लानानै फैनो हानाय सुबिदाफोर बायदि फेसबुक पेज दं, बेवहाय एसे फल' खालामनो हागोन, शेयार खालामनो हागोन। गोजोन्थों।